हेलो लोगोफोर, दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ'हाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअ'खौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअ'नि टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै आरो ससे इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअ'नि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर, आं दिनैहाय नोंथांमोननिसिम माखासे सान सिगांहायसो आं भिडिअ'नि गेजेरजोंहाय आपडेट होनानै होनाय मोनसे मिउजिक भिडिअ'नि सायावहायनो आं दिनैहाय फिन खेब आरोबाव आपडेटखौ लानानै फैबावदों दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर, आं दायो फुजि बसुमतारी आरो बुकुल नार्जारी बिथांनि फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ'नि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जा बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जाहैबाय खावनानै लांबाय दे। एक्चुअली लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे भिडिअ'नि ससे इन्ट्र'खौ नायनानै फुल मिउजिक भिडिअ'खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं, नङा होमबा लोगोफोर? एक्चुअली लोगोफोर, जोंहा बे खावनानै लांबाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ'खौहाय सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलहाय 30 नभेम्बरावनो एबा 30 नभेम्बरावहायनो रिलिज खालामनो थाखाय सर्ट भिडिअ'नि गेजेरजों आपडेट खालामना होदोंमोन दे लोगोफोर। नाथाय लोगोफोर, बिथांमोना 30 नभेम्बराव माखासे हारिनि जेंना नुजाथिनायनि थाखाय बिथांमोना भिडिअ'खौ आपल'ड खालामना होनाय जादियासै दे लोगोफोर। लोगोफोर, बिथांमोना भिडिअ'खौ मानि थाखाय आपल'ड खालामना होआखै नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्लाथ' नोंथांमोना मिन्थिखासिगौआनो जानांगौ भिडिअ'खौ मानि थाखाय बिथांमोना रिलिज खालामनानै होआखै। एक्चुअली लोगोफोर, भिडिअ'नि आपडेटफोरखौ मोनोब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ'नि गेजेरजोंहाय आपडेट खालामनानै खोन्थागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे खावनानै लांबाय अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअ'खौ थाबैनो नायनो थाखाय सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे फैनो गोनां खावनानै लांबाय अफिसियेल मिउजिक भिडिअ'खौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड जानानै दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरथारबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअ'खौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे भिडिअ'खौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे खावनानै लांबाय अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअ'खौ थाबैनो नायनो थाखाय सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे गोदान भिडिअ'फोरनि आपडेटफोरनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर।